हाखो आङो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय दिनैहाय आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां जोंनि चिरां जिल्ला आबाद बिफाननि आवथायाव थानाय जोंनि बे जोंहा रुनिखाथायाव गोदानै लुफुंजानाय ब्लक अफिस बे ब्लक अफिसाव जोंहा गोदानै मोनसे आबाद माइ बायग्रा मिरु थामहिनबा पिडि प्रकिउरमेन्ट सेन्टार दिनैहाय बेखेवनाय जाबाय आरो बे हाबाफारिखौ जोंहा चिरां जिल्लानि जोंहा एडिसि सार फिरदौस आलम शेख बिथाङा बेखेवनानै होफैबाय जों खोब गोजोननाय मोनदों आरो जोङो आसा खालामगोन बे जोंहा मिरुआ निसय थांनानै थागोन आं बेखौ मिजिं खालामो जोङो गुबै बाथ्राया बेनो जे थांनाय समावहाय जोङो जोंनि चिरां जिल्ला आबाद बिफाननि सिङाव जोंहा बिजनियाव मोनसे काजलगावआव मोनसे बेबादि मोननैल' मोनसे मिरु माइ बायग्रा मिरु जों मोननो हादोंमोन नाथाय देग्लाय जोङो नैबे रुनिखाथायावबो मोनसे सेन्टार मिरु जों मोननो हाबाय आरो बेंटलावबो मोनसे मिरु मोननो हाबाय आरो दिनै काजलगाव आरो बिजनि बाहायबो जोंहा मिरु हिसाबै दङ आरो जोङो नैबे मिरु मोननायनि गुदियाव जों बेखौनो बुंनांगोन मोनसे समाव जोंहा हार घर तेरेंगा होननाय मोनसे हाबाफारिनि गेजेराव जोंनि डिसि जोंहा पि बिजय भास्कर रेड्डी बिथाङा फैदोंमोन आरो बिथांजों जोङो नैबे रुनिखाथा ओनसोलाव बे सामथाइबारिनिफ्राय लानानै दागगारिसिम गोबां जोंहा गोलाव मोनसे जायगा गुवार मोनसे जायगा बे जायगायाव जोंहा पिडि प्रकिउरमेन्ट सेन्टार नांगौ बेबायदि जोङो बिनाय जादोंमोन रुनिखाथा टाउन कमिटिनिफ्राय जों बिथांनो मेम'रेन्डाम हैनानै जोङो दिनैहाय नैबे पिडि प्रकिउरमेन्ट सेन्टार बे सेन्टारखौ जों मोननो हादों आं आसा खालामगोन बे पिडि प्रकिउरमेन्ट सेन्टारा निसय जोंनि आबादारिफोरनि गेजेरजों बेखौ जोङो मोजाङैनो सोलिनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो दिनैहाय जोङो थांनाय बोसोराव जोंनि माइनि दामा 2040 रांमोन ओमफ्राय जोंहा कुइन्टेल हिसाबै जोंहा 2040 रांमोन आरो जोंहा महनाव गोलैयोमोन 816 थाखा देग्लाय नाथाय जोङो आसाम सरकारा बेखौ बारायनानै जोंहा दिनै 2183 थाखा पार कुइन्टेल जों बेखौ मोननो हादों आरो जोङो महन हिसाबै जोंहा 873 जों पार मन हिसाबै जों मोननो हागोन दा बेनिखायनो जोङो नैबे ओनसोला 80% 90% आबादारि आबाद मावनानै जाग्रा बे ओनसोलनि सुबुंफ्रा आं आसा खालामगोन जोंहा सरकारा जेरैबायदि दिनैहाय नैबे सेन्टारखौ गायसननानै आबादारिफोरनि जे रांखान्थि आरजिनायाव मदद जानांगौनि थाखाय मदद मोननांगौनि थाखाय बे मिरुखौ निसय बिथांमोना खालामदों आरो जों मोनसे समाव जोंनि बाजाराव जायफ्रा बेफारि जानानै फालांगि जानानै माइफोरखौ बायदोंमोन बिथांमोनहा खम दामावनो बायदोंमोन आरो गावसोरनि बेनिफिट मुलाम्फाखौ आदाय खालामदोंमोन नाथाय सरकारा बेखिनि दिनै रायजो राजाफोरनो आबादारिफोरनो सुबिदा होनायनि थाखाय जोङो सरकारखौ जोङो साबायखर जासिनांगोन आरो जों मिजिं खालामगोन जाहाथे नैबे जोंनि पिडि प्रकिउरमेन्ट सेन्टाराव जोंनि माइ बायग्रा मिरुआव जोंहा मोनथामल' माइखौ जोङो बाहाय लानाय नङा मोनसेया जाबाय जोसा माइब्रा आरो परिमल बे मोनथाम माइखौल' जों लानाय नङा गासै माइखौनो बे सेन्टाराव फाननो हागोन बा मोननो हानायनि सुबिदाया थागोन आं बेखौ मिजिं खालामो आङो बेखौल' खावलायनो लुबैदों आबादारिफोरखौ जाहाथे नैबे माइ बायग्रा मिरुआव माइ लाबोनांगौनि थाखाय नोंथांमोना मोनसे फार्मार्स रेजिस्ट्रेसन खालामनांगोन आरो बे फार्मार्स रेजिस्ट्रेसन खालामनायाव नोंथांमोनहा लेन्ड हल्डिं होनांगोन भटार कार्ड होनांगोन बेंक एकाउन्ट होनांगोन पेन कार्ड होनांगोन आरो जोंहा मा होनांगोन गांथाम फट' नोंथांमोनहा होनांगोन आरो बे खामानिखौ जोंहा ग्राम सिब'नि गेजेरजों थामहिनबा इनि गेजेरजों इडिअनि गेजेरजों डिअनिसिम बेखिनि खामानिखौ मावोब्लानो जोङो बे सार्टिफिकेटनि गेजेरजोंनो निसय नैबे माइ मोननायनि बेबस्था बा माइ होफैनायनि बेबस्थाया जागोन आं बेखौ मिजिं खालामो आं आसा खालामगोन जाहाथे नैबे माइ मोनग्रा मिरु बे मिरुआ जाहाथे गोलाव सम थांनानै थायो आरो जोंनि नैबे बायनाय फाननाय जे बेबस्था बे बेबस्थाया जाहाथे मोजाङै सोलिगोन आं बेखौ आबादारिफोरनिसिम आङो गुरैयै मिथिहोनाय जाबाय आरो खावलायनाय जाबाय আমাৰ চিৰাং জিলাত এই সময়ৰ বাবে আমি যিটো ধান ক্ৰয় কেন্দ্ৰ ৰুনিখাটাৰ যিটো ধান ক্ৰয় কেন্দ্ৰ আমি আজি আনুষ্ঠানিকভাৱে আৰম্ভ কৰিলোঁ গোটেই অসমতে আজিৰ পৰা আৰম্ভ হ'ব আৰু চিৰাং জিলাত আমাৰ 5টা ধান ক্ৰয় কেন্দ্ৰ আছে তাৰে এটা ৰুনিখাটা আনকেইটা হ'ল আপোনাৰ কাজলগাঁও বেংটল বড়ো বজাৰ আৰু বিজনী টাউন চ' ইয়াৰে আমাৰ টাৰ্গেট আছে 2000 মেট্ৰিক টন যোৱা বছৰ আমাৰ ধান ক্ৰয় কেন্দ্ৰ জিলাত অকল দুটা আছিল কাজলগাঁও আৰু বিজনী তো সেই ক্ষেত্ৰত আমাৰ এই বৃহত্তৰ অঞ্চলৰ বাবে
যথেষ্টখিনি অসুবিধা হৈছিল আমাৰ মানে এটা আপত্তি আহি আছিল যে একদম ভিতৰুৱা অঞ্চলৰ পৰা ফাৰ্মাৰ কাজল গাঁৱলৈ যাবলৈ অকণমান অসুবিধা হয় চ' এই অসুবিধাৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি এইবাৰ ৰুণিঘাটতো দিয়া হৈছে বেংটলতো দিয়া হৈছে চ' মই ভাবোঁ এই আমাৰ যি ধান ক্ৰয় কেন্দ্ৰ আমি আজি যি আনুষ্ঠানিকভাৱে আৰম্ভ কৰিলোঁ এইখিনি আমাৰ এই বৃহত্তৰ অঞ্চলৰ ফাৰ্মাৰসকলৰ বাবে যথেষ্টখিনি সুবিধা হ'ব আমাৰ ইয়াতে বিভিন্ন ভেৰাইটি আছে এইখিনি ৰখা হ'ব ইয়াতে আৰু এই ক্ষেত্ৰত আমাৰ ফাৰ্মাৰসকলক আমি এডিঅ' তথা সকলৰ জৰিয়তে আমি এৱাৰনেছখিনি আনি আছোঁ আৰু আমাৰ উপায়ুক্ত মহোদয়ে জনাইছে যে আমাৰ টোল ফ্ৰী নাম্বাৰ এটাও দি থৈছোঁ আমাৰ নাম্বাৰটো আছে লগতে টোল ফ্ৰী নাম্বাৰ 1077 আছে আমি এক্টিভেট কৰিছোঁ যদি ফাৰ্মাৰসকলৰ কিবা অসুবিধা হয় কোনো ভেৰাইটি লৈ কি লৈ এইখিনি জনাব পাৰিব নট অনলি ভেৰাইটি যে বেলেগ যদি কিবা অসুবিধা পায় ধান বিক্ৰী কৰাৰ সময়ত সেইখিনি আমাক জনাব পাৰিব